खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। सारअन्थाइ गावनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। दिनै फुंनि समाव जुब जुब अखा हानायनि जाउनाव सारअन्थाइ गावनायजों चिरां जिल्लानि खुंग्रिं सारागुरि गामिनि थागिबि गाला बसुमतारी मुंनि सासे आबादारिया जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गाला बसुमतारीया दिनै फुंनि समाव आबाद थिलियाव खामानि मावनो ओंखारलांनाय समावनो हरखाब सारअन्थाइ गावो। सारअन्थाइ गावनायाव गाला बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमायो। आसामनि DGP जिपि सिंहआ गोदान दिल्लीयाव थांनायनि उनावनो CBIआ SI जन्मनि राभानि थैनाय जाथायनि सायाव संदाननो बिबान लाबाय। थांनाय 16 मेआव SI जन्मनि राभा थैनाय जाथायनि सायाव CBIआ थाबैनो संदाननाय जासिगोन। मख'नो गोनांदि SI जन्मनि राभानि थैनाय जाथायखौ लानानै आसामनि DGP जिपि सिंहआ गोदान दिल्लीयाव CBI मावख'आव सावरायनो थांदोंमोन। जिपि सिंहआ सावरायनो थांनायनि उनावनो बे जाथायनि सायाव संदाननो CBIआ बिबान लानाय खौरांखौ मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादआ धरना हाबाफारि लानायखौ दोनथ'बाय। बर' बिजोंनि सायाव आसाम सरकारनि थांखिखौ हेंथा होनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादआ गाबोन 15 जुनाव 2 घन्टा धरना हाबाफारि लानो गोनांखौ दोनथ'बाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सावरायनो लिंहरनायनि थाखाय गाबोननि लानो गोनां धरनाखौ बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ दोनथ'बाय। मख'नो गोनांदि बर' बिजोंनि सायाव आसाम सरकारनि थांखिखौ हेंथा होनो थांनाय 9 जुनाव मोनसे खोलोबनि सोमावसारनाया जोबनानै थांबाय। नैथि खोलोबनि सोमावसारनाय हाबाफारि बादियै गाबोन 15 जुनाव धरना हाबाफारि थिखानानै दोननाय जादोंमोन। दिनै 14 जुन मुलुगनां थै दान होनाय सान। दिनै मुलुगनां थै दान होनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो थै दान होदों। लोगोसे बिथाङा बयखौबो थै दान होनो खावलायो। मैया निट 2023 आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। मैया फोसावजानाय निट आनजादनि फिथाइयाव सासे बर'नि फिसाया उथ्रिसार जानो हादों। उदालगुरि जिल्लानि अरुणोदय सिनियर सेकेन्डारि स्कुल टंलानि फरायसुलि अर्चना बर'आ निट 2023 आनजादाव उथ्रिसार जानो हादों। अर्चना बर'आ गासै 482 नाम्बार मोनदों। मख'नो गोनांदि देग्लायनि निट आनजादाव दुलाराय सा सानजा भारतनि गेजेराव आसामनि फरायसाया सेथि एबा रेंक नाम्बार 1 जानो हादों। दिसपुरनि श्रीमान्त शंकरदेव एकाडेमिनि फरायसा शाकिल हुसेना गासै 695 नाम्बार मोनदों। बर'नि थरसे हाथरखि हलिचरन नार्जारिखौ बेंगालुरु FCआ साइन खालामबाय। दिनै बर'नि थरसे हाथरखि जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया 3 बोसोरनि थाखाय बेंगालुरु FCजों सागान होबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।